एसेल'नो जाबाय गोरलै गोरलै नायदो लोगोफोर जोंना बेसे मोजां माइ नुहुरो उसुंनिफ्रायनो बाबा ना सोरनिबा न'आव बिदि दङ नामा नै उसुंनिफ्रायनो माइ नुनाय नै चलो आं खोरखि खेवफैदों माबा थ'มันหดคือจัดแล้วนะมันจัดตราไปใส่แกงดีละPisang menggel juga. Pas rupiah milik ah. Mereka kasih bintang nggak? Bila ini stiker lana nih mama sih. Mama tuh bau tang. Udah gila. Lebih ke huruf. Ini kayak. Kayak ada sih begini ho nih cing ke bayi tuh mau beli hotel apa nanggung nih. Ya फाननानै बिसिना न' लुगासिनो दं आयंना आयौ बिल्डिं लुगासिनो औ लुखागोन ना औ फिदिं दे फिदिं ओरैसो उल्था थाबथाबाय आयंनि बिल्डिंआवसो थांनोसै मामा सेकथाबजोबनाय गोजा आरो दा जानायानो नङा बेयो बैयाव मोजां देरबायना ओइ बाबु आयै बालाया खोलैजोबनोसै बियो ओइ बाबु फै साफा खालामजोब्बाय उसुङाव हा खालामनायाबो हनै प्लास्टिकफ्रानो दङ प्लास्टिकखौनो खनजोबाखै मेरला दङ प्लास्टिकनि आदै आथिं बायब्राबाय आयु नै बिलाइआ माबाना मैफ्रायना बेसेबा गुवार जाबाय जायगा दंमोनबा जि मोजां जागौमोन बियो नै बेफोरखौसो आलदायाव दोननो मोननांसिगौमोन गुसुं सैनानै माबानानै दाननानै दुलथा आयु आंखौसो गान खनबावबाय नोङो जिलिना थान देग्लाय बिबारा सिङावसो हाबहैनानै बारजोब्बाय नै मोखाङावबा खम मोजां नुगौमोन बियो नालाय बेसेबां मोजां आयो गावदांदांखा ओरैबायदि मोजां बे फुदो बे माबाया खासिया हनै बिनि रोदायाबो गोरा मा थोग्रोना नोंना बिफांखौ लायखागोन होमबा लाबोफादो नुबाय दा माबायदि मोजां जादोंमोन दसे दै नांबाय थागौमोनदां बेनो ने होमबालाय मानोथो दै गोनाङावसो देरफैदों थैखानायसोमोन बैयाव गायनाया बेखुखा दाखानो बेखौ दाना बोरै बख'गोन बिफाङाथ' सिंजोंसो थांबाय बायगोन आयै
एफा मोजां देरबाय थैथारखानिसैमोनहाय दे नों बख' मोजाङै बख' आइ बाबु बाबु मुगाव दै लाबोसै बाबा गोख्रै लाबो नांला दे हायानो गिसिखारै सान्दुङानो नाङा बेखौनोथ' होनदां थांगोन ना थाङा नायसाय आयै गोरलै ल'खासैमोनहाय बेयाव देरबायनो सुनानै लुबैदों आङो गोथाव मोदोमलायनो गलमुरिस गोसा मोनामखायो ना मोनामसै गोसा मोनामलायो आइ बाबु लाबो बाबा खोथा मानिखायो बाबा दे थेंक इउ मोजांसै हासार एसे होनो मोनांगौमोन हासार बायनानै लायनांगौ बस्थासे बिबारफ्रा होजोबनानै गायनांसिगौ आंना टाइम बारबाय देग्लाय जानो अखा नागारैनि थाखायनो दा नैफोर बे नैफोर रोदाफ्रा मोनासिरा बे बेसरा रोदा जालाङोना नै औ नैबो रोदा जालाङो आरो नै लोगोफोर रोदा सुबायमोन बियो गयावसो गायनांगौ नालाय बेखौ माने माबेबा बिफाङाव गायनांगौ आरोना बेखौहाय होमबा रोदा सुयो नै थाखो थाखो रोदा सुजोब्बायमोन बेयाव जायगा गैयामोन नालाय ओमफ्राय बेसारा सुनो मोनाखै गायबाय आरोना देनां बोराय बुरि जाबा फाननानै मोनजायो खोमा जोंहा आबो देनां बोरायबा बुरैबा बेखौ फाननानै जानांगौ सानैजों खावब्ला बाजाराव फानहैनांगौ 10 थाखा होनलायनानै 10 थाखा भागा माबा फिथा लाबोफानो हायाखै नोङो जाया बे नायबाय था जाखायो बेजों खानांगौ होमबा मा जायो मिथिबाय बे खालामनाय जायैनो बे थिगसे सरल' खालामनांगौ नैबे नै मावोना र'मा थिग खालामगोन मोनसे ओरै खाना होनांगोन औ एसे ओरै थाबाबो बारबाथाय माबागोन बियो एबार जा रोदा हाबबाथाय हाला बेखौ हाला ओमफ्राय बे हायासो थांगोन ना थाङा बोरैसो गायनो मोननांगौमोनदां ना बे सिफायनानै गायजागोन ना देनां ना औ माबा ओंखारबा बारायबा जाबाय हाथांसै दै सान्थिनो देनां बोराय बुरै जाबा फाननानै जानांगौ जोंहा साया नै जिलौलायबाय ओरैबायदि गाइखेर घन बेयाव फुदुंबाय आरो बाबुनि बिफानि आंनि मिस्ट्रि